गाखोफेरखांबायना नोङो? मायाव गाखोनायनि खोथा बुंखोब्रा? है जाम्बा बै सिख्लाफोर गाखोनायावलै। फाग्ला बेयाव गाखोआबा बोरै गोजौआव मोनहैनो नोंलाय? मालै बियो? बेखौनो मिथिया जाम्बा हायाव खारग्रा लिफ्टलै बियो। लिफ्ट मानि बिलाइसो नङा होमबा? थु आवगायदो। फाग्ला आं गाखोनो रोङाना बै सिख्लाफ्रा ओंखारग्रोथोंलै र'। बाब मालाय सिख्लाफोरनि ड्रेसासो। औलै जोंख्लाबलायनायथार। लफाय दख'ना ना जिजिरि दख'ना ना फाट दख'नाब्रा बेलाय? फाग्लाया मोनथिबावलायगौसो माथो दख'नाफोरनि नामखौ। साला आंबो आंनि डिजाइनार गामसाखौ गाननानै फैबानो हामगौमोनलै। दङ नोंनाव डिजाइनार गामसाया? दंब्रा फाग्ला दा गाननानै देखायगोन आं। आंनोबो गांसे गानहोनायब्रा। जागोनलै फाग्ला जागोन। जारौमोनहा ओंखारबोगोनबो ना आरो बेयावनो थाबाय थागोनब्रा? जोंहा एसे सिनायलायनायखायसो रायलायबाय थादों र'। नोंहा बेसेबांनि बायखोथाय दख'नाखौ? बारा दामि नङाहाय फाग्लि 25,000ल'सो। आयौ मालाय नोंनियासो 25,000 गोजो। गैया आंनिया 18,000निल'। ओंखारनानैबो रायलायजागोन नामा जारौमोन? र' ओंखारनोसै र'। थुदोलै गाखोदो। रोङिखाय लाजियोलै आं। गाखोनोसैलां। फाग्ला ज'आबा जायालै। खारबाय थायो माथो। आयौ मा एथ' गिथावनालै। जाम्बासो माथो नोंलाय। नाय आंखौ माबायदि गाखोयो। आइदै हा साबधानलै आदा खेला गेले जाया। बे फुजानि दिनाव मालायखौ मिनिजाया। रोंगौ होननानै बारा अभार स्मार्ट दा खालाम। दाना नोंनो गालिननानै गोग्लैबायना? इस फाग्लायासो लेक्सार होनो टाइम मोनबाय। मालायखौ गिखौ होनग्राया दासो मोनदों बेटा। आवगायलांदो नोङो दाना बिदि खंखायनो। नोंसोरो सिरि थानो हागोन ना हाया फाग्लाफोर? नोंसो एदावग्रोदोंना जोंखौ। आवगायबोदो रुम्फा। फाग्ला लाजिलायलांबायलां। माखौ लाजिनांगौलै जाम्बा? गावहा मोजांखौ गाननानै आंखौ जाथोसेखौ गानहोबायबा नोङो। फाग्ला नों गाननाय गामसाया गोदान मडेलनिब्रा। दा मानसिफ्रा नायलाबायबायना। जाम्बा बिस्रा गावसिनाव गैजाया नालाय बेखायनोथ' नायदोंलै। मामि ओइ दादामोनखौ नाहरलाय। हामा थुदो। मा नामलै आं गाननाय गामसायानोथ'? हिनजावफोरनि दख'नानि नामा लफाय दख'ना जिजिरि दख'नाबा नोंनि गामसानि नामा राजा गामसाफ्रा। गावसो दोनलाबायखोना माखोब्रा नोंलाय? गावखौ दोनाबा सोरबा मालाया दोनगोन नामा जाम्बा? बे आं बानायनाय गामसाखौलाय आं नाम दोनाबा नों दोनसै? ओमफ्राय बेयावनो थाबाय थानोसै? जाम्बा फेसन देखायनायालाय बेयावनो थाबाय थायाबा। मा बुंखो? है फाग्ला लाजिलायलांबायलां मानसिफ्रा नायबाय थाथारबाय। माखौलाय लाजिनांगौब्रा जाम्बालाय। मोजां नुदों आदा नोंसोरखौ। जावखो ना माखोलै बिनानावालाय? जावाखै आदा आं बेबायदि जावनाय खोथा बुङाखै। मोजां नुदों नालाय नुदों होनदों। गोजोननाय थाबायलै बिनानाव। बै आदा सासेनि गामसानि नामालाय माथो? हे राजा गामसालै बियो नानि। मोजां नुदों नानि मोजां नुदों। मोजां नुनो मानि। मा जाखोलै बिनानाव? ओइ जेबो नंला दे। लासिं सिं मोनलायलांबायलां फैदो थांसै। थोद जाम्बा। हे ओइ आदामै मा खालामदोंलै नोंसोरलाय? मा खालामनोब्रा गसंदों ओरैनो। मोजां नुथारदोंब्रा आदामोनखौ। खालि जावला जावलि जावख्लाबनायल'। जावाखै दे आदा जावबा थैखांसिगौना नोङो। माथो लामायावनो फेसन श' देखायखोब्रा नोंसोरलाय? बिराद कारेक्ट बुंबायलै फंबाय नोङो। मारै मोनथिखो नोंलाय जोंखौ फेसन खालामदों होननानै? नोंनि डिजाइनार गामसा नायनानै मिथिबायना आङो। मा नामब्रा आदा नोंनि गामसानि नामा? राजा गामसालै राजा नाम दोनदों। सोर सासे बुरबुगा डिजाइन बानायनाय बेखौ? आं बानायदों बेखौ आरो नामखौबो आंनो दोनदों। राजा गामसा माने बुजियासैलां। आथिंसिम मोनहैनाय गोलावखाय राजा गामसाब्रा। बेखिनिखौनो बुजिया नामा? गोदोनि दिनाव राजाफ्रा बिदि गानोमोन। सोर राजानि गामसायालाय बिदिमोनब्रा गोदोलाय जाम्बा। नोंसोर खोनायाखै बे सिख्लाफोरनि दख'नानि नामखौ जाम्बा बेखायनो जोंहाबो नाम दोनबायब्रा। बिदिसो खार'ना। दोननो गोसो मोजां नाम दोनब्रा मा राजा गामसालै बेलाय। मोजां नामबा जोंबो गानगोन ना। फसायनायाथ' फसायथारदोंलै आङो नैबे आदा गाननायखौ। गोलाव आरामथार माथो। दंबा आंनोबो गांसे हरगारलै। अर्डार होब्रा फाग्ला माखा। बिदि जानला मेनला लामायाव बिनानै मोनो नामा? खावब्ला सेल जाहांबायानो माथो। माथो सानदों नोंलाय आंनि आइडियाखौलाय? मोजांलै नोंनि आइडियाया बिराद मोजां। जों सानैनोबो गांसे हरदोब्रा। फन नाम्बारा होलांब्रा।
गामसाया रेडि जाबाथाय फन हरनानै खिथाहरगोनब्रा आङो। खिथाहरमारथारलै आं फन नाम्बारखौ होलांसै। आंबो होलांखानोसैलै। खावब्ला लामायाव थानानै लस जायासै दे। जाथ'बाय दिनै थांनोसैथ' गाबोन थानोसैलाय बेलेग जायगायाव।